Halo logoफोर, नै जोङो दायो पिकनिक जानो थांनो नागिरदों। जोङो सामानफोर लाखाबाय नै। थौ, साराय, थोरसि। Hello guys. नै थौ लाबोबावबाय नै थौ। मोनबाय लोगोफोर नै मोनसे देला मोनबाय। लामायानो जोबोद गिया, माने अबस्था गैथारला। ये भूटान नजदीक का और नदी मिल गया दोस्तों। हमको उधर जाने के लिए मना कर रहे हैं, हम मिल जाएगा। Ini dalang logoफोर भुटाननि लामा, भुटान सिङावनि। Ini जाहैबाय इन्डिया। अखा गोदान दै बोखोनांगौ नै खोथा संसार जानाया। फैसा दङ ने नोंनालाय? माबे थान्दानिया आदै? बाहर से पानी निकलता है, देखो बहुत अच्छा है। जोबोर गुसु दैया लोगोफोर। मोजां ना दैया? माबायदि गयो लोगोफोर दैया नै। बेनिफ्राय जे बे पाइपजों थाङो। नै। बिदि गयो ओमफ्राय बेखौ ओरै सिंजों लाबोनानै पाइपजों नै। ओमफ्राय बाहाय गबाय। गबाय नै बाहाय नै। ini dah satu je jual tahu berapa ay. मा 보고 하나고 싶은데 씨.
itu. Dijunjung ada alut di medon labra. Beda amat cerita namanya. Oh. Hei, ini ya. Lima hari dah. Sika, deh, dia bisa doa mo, dia mau teko sika, dia lalu dia, satu rumah dah sama satu lah, akhirnya. Jadi kasih. Dah video donaran dia. Donaran bro. Ada. Donaran lagi udah. Segera. Video. Belum enggak? Benar benar. Ibu.
Ini thả thiết lên. Ăn ngô sư hương thế bị khấn lại. Anh khấn lại làm khi mình nè. Cái nào mà làm他妈从师傅那，他妈从书包。家看看那不咋那个女的吗？Jalan deh. Baik, biji bubur ang kerja. Ya, kurang dulu, biji kurang dulu. Lẹ kula lem play pun mishko. Di kena ko. Dile deh, orang jauh deh. Oi. Betul lah. Betul suara. Di sana kita. Di sana saya. Ini jibe di betul ka. Ini jibe di lalu. Eh, ini biji kena jauh mana? Jauh kena biji. Mana? Các ăn xì liu này hút đầu, xì liu này nó muốn cổ đi đâu, xì liu này hút đầu đấy, mày này, gì này, mà nó muốn mình thổi lại cái nào chứ là, Sudah mana? Nala ada dah. Mau bisa nak? Saya ada dia. Nala ada kau buat. Kau nala ada angran ini. nè, năm con lòng đâu chưa? Hai logofor जोङो दानो जाखांबाय ओंखामखौ जोङो दसे रेस्ट लाबाय नै सानैया जागासिनो दं दाबो जोङो दायो जाखांबाय दसे रेस्ट लाबाय दायो दसेनि उनाव जों दुगैसिगोन दुगैखांनानै आरो खनसेबाव जाबावो आरोखि जों खनसेबाव ओंखाम आग्लायबावखादों नै ओंखाम आग्लायबावदों नै लोगोफोर नै ओंखामनो एसे देखायबावनो आं नै ओंख्रिया आरो बाहायबो दंबावो नै संनानै दोनबाय आरो ओंखाम गासिबावबो दङ लेबुबो दङ नै दाबो जागासिनो दङ फंबाया जानानै जानायाव जोङो बियो आरो जागासिनो दङ आरोखि नै नैबे जायगायावहाय सेलफि लानो गोसो दंब्ला एबा भिडिअफोर खालामनो दंब्ला नैबे जायगायाव फैनो हागोन जोबोद समायना बे भुटान हाजो एबा भुटान बर्डार चुक्रि बस्ति होननानै बुङो बिनि जायगानि नामखौ जोबोद समायना जायगायाव भिडिअ स्ट्रिम खालामफैनोबो हागोन आरो जोबोद समायनाथार आयु आरो समायना ओंखारलांनाय थांफिनोसै जोबोरैनो जोंना आयु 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 Ayu, समायना सोर महर नोंखौ सोरजिया बेसे समायना आयु बेहेर वाव बेहेर बारियाव गाब्रबाय आं दिनै माब्रैहाय बख'बावनो सेन्देलखौ वाव बेहेर बेखौ आखायाव लानोसै वाव वा आयु नै
गाब्र'बाय आं दिनै नैबे बेहेराव आरो दाबसेयाव बैयाव गाखोबावसिगोन आङो नोंथांमोन वाव नायदो दानिया होख्लायलायबाय दाबसे जायगा बे हाजोआव लोगोफोर गाखोगासिनो आयौहाय मा एफा गोजों नैबे हाजोआलाय गाखोनानै मेंसोगारबाय आं खोनो जाखांनानै गाखोनोसै आयौ माबादि मोनो नै मेंसोगारबायसो आं हाय गाखोबाय आं मेंलायबावबा दासो जादोंमोन आं दाउ बेदर दायो उखैबावसिगोनला सिन्था गैया दंबावखायो दा जाबावनोसै लोगोफोर मेंब्लालाय मा आयु गोलोमजोब्बाय आयु एकदमबारे थिखिनि गाखोबाय आं दानिया बोरै ओंखारलांबावगोन बाहायलाय दानिया दुगैबाय लोगोफोर दुगैबाय गोजावदो होख्लायबावलायबाय नै लाया जानांगौसो जाखांबाय लोगोफोर जों दा नै थांफिनसिगोन बिदा माबायदि मोनखो फंबाय बाय लोगोफोर बाय जों दायो जाखांनानै फैबाय भिडिअखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो साबस्क्राइब खालामदो अननानै बयनोबो शेयार खालाम हागौमानि लोगोफोर बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय अननानै मोजां नुदोंब्ला बेफोरबायदि आं बुंनाय बायदि नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामदो लोगोफोर हामबायसै बाय